खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो लादों बोथोरनि मोनसे गोनांथार खौरां रायजोआव गिख्रंथाव सानदुं दुंखावनाय समावनो हरखाबै बार अखानि गोहोम नुजानो हागौ रायजो राजाफोरनि थाखाय बोथोर बिफाना मोनसे सांग्रांथि लानानै फैदों मख'नो गोनांदि रायजोनि मोन 28 जिल्लाफोरावनो येलो एलार्ट आरो लोगोसे अरेन्ज एलार्ट फोसावदों बोथोर बिफाना जेराव गोबां दुंखावनाय बिदुंनिफ्राय बे समाव रेहाय मोनगोन रायजो राजाफोरा दिनैनिफ्राय लानानै माखासे सानसिम रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां अखा हागोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना बेनि गेजेराव क'क्राझार चिरां बङाइगाव आरो धुबुरीजों लोगोसे माखासे जिल्लाफोरावबो गोबां अखा हागोननि येलो एलार्ट फोसावनाय जादों गुबुन फारसेथिं माखासे जिल्लाफोराव गोबां अखा हागोननि अरेन्ज एलार्ट फोसावनानै होदों बोथोर बिफाना IMDनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला अखाजों लोगोसे जायगा जायगा अखा खोरोमनायबो जागोन बेफोर समफोराव रायजो राजाफोरखौ सांग्रांथि थानो थाखाय फोसावनानै होदों बोथोर बिगियान बिफाना रायजोनि गेजेराव थांनाय माखासे साननिफ्रायनो गोबां सानदुंनि बिदुं दुंखावनाया सुबुंफोरखौ हालाय-हाफाय थासारियाव दोनदों नाथाय बे खेबाव बार अखानि थाखाय सांग्रांथि होदों बोथोर बिफाना नैथि खौराङाव दङ बे समाव गारि मटर सालायगिरिफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां नोंथांमोना राजा लामायाव गारि सालायनायनि सिगां गोबां खेब सानग्रो गारि मटर सालायगिरिफोरनि थाखाय गोदान नेमखान्थि लाबोदों हान्थामेला बिफाना जुदि जौ लोंनानै गारि सालायो अब्ला 10,000 रां जुरिमाना आरो लोगोसे 6 दाननि जोबथेसालिनि साजा मोननांगोन बे बिथिंखौ नोजोर बोनानै हान्थामेला बिफाना नोगोरारिफोरखौ सांग्रांथि फोसावदों जेराव जौ लोंनानै गारि सालायनायनि फाइनआ सिगां 1,000 निफ्राय 1,500 रांसिममोन नाथाय दायो 10,000 रांजों लोगोसे 6 दान जोबथेसालियावबो थानांनायनि साजा फोसावदों आरो बेनि अनगायैबो गले गले आयेन सिमफायोब्ला नोगोद 15,000 रांजों लोगोसे 2 बोसोर जोबथेसालियाव थानांगोन आरो हेलमेट गानालासे बाइक सालायोब्ला 100 रांमोन नाथाय बेनि सोलायै 1,000 फाइन आरो 3 दाननि लाइसेन्सखौबो बन्द खालामनाय जागोन गुबुन फारसेथिं सीट बेल्ट गानालासे गारि सालायोब्लाबो 100 रांमोन सिगां समाव फाइनआ नाथाय दा 1,000 फाइन जाबाय गारि सालायनायाव मबाइल नायोब्ला एबा मबाइल बाहायनानै गारि सालायदोंब्ला सिगां समाव 500 रां होनांगौमोन नाथाय दिनैनि दिनाव जुदि मबाइल नायनानै गारि सालायोब्ला 5,000 रां होनांगौनि थाखाय फोसावदों हान्थामेला बिफाना बेबादि माखासे आरोबाव नेमखान्थिफोरखौ मानियाब्ला गोबां रोजा रांजों लोगोसे जोबथेसालिनि साजा मोननांगोन बेफोर गोदान नेमखान्थिखौ हान्थामेला बिफाना फोसावदों थामथि खौराङाव दङ बे समाव मुलुगनां थाखोनि मोनसे मिथिनो गोनां खौरां फोसावनो लादों मुलुगा जानो हागौ बे बाराव खैफोदाव फैगासिनो दङ गिलुबालु बांग्रिं आरो बार अखा फैगौ 7 बोसोरनि उनाव मुलुगा जोबस्रांमारगोन नामा जोबस्रांनाय समा आरो 7 बोसोर समल'सै नामा आरो बे गिख्रंथाव खैफोदा जानो हागौ फैगौ 2032 मायथाइनि 22 डिसेम्बर खालाराव आरो खालि 7 बोसोरल'सै जेराव बेनि उनावनो मुलुगा जोबस्रांनो हागौ थारैनो जोबस्रांमारसिगोन नामा बुहुमा बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला मुलुगाव दावहानिफ्राय लानानै बार अखा बांग्रिं सारअन्थाइ बायदि गिलुबालु जाथायफोरा सोमजिगासिनो दं बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि बुहुमनि गोबां बाथ्राफोर बुंनानै गालांनाय बाबा बांगानि रावा सैथो जाबोदों बे खेबाव सोरनिबा नायखांनानै बुंनाय बाथ्रा नङा बिगियानगिरिफ्रा रोखा बाथ्राजों फोसावदों गोख्रों सांग्रांथि मुलुगाव खैफोदजों लोगोसे भारत आरो गोबां हादोरनि नोगोरारिफोरा खैफोदाव गोग्लैनो हागौ आमेरिका हादोरनि नासा हान्जानि सांग्रांथि होनायखौ लानानै दायो मुलुगनाङैनो सोमोनांथाव थासारि लाबोदों नासाया फोसावनाय बायदिब्ला अख्रां सानिफ्राय गिथावना बार अखाया खाथियाव फैगासिनो दं नासाया मुं होनाय 2024 YR4 ग्रहआ लानानै फैनो हागौ बुहुमाव गिख्रंथाव खैफोद गोनां बार अखा आरो बे नासानि फोसावनायाव रोखायै मख'नाय दंदि 2032 मायथाइनि 22 डिसेम्बर खालाराव 2024 YR4 सौग्राव फैनायनि आसा दं मख'नो गोनांबावदि खमैबो 550 बोसोर सिगांनो नस्ट्रेडामासआबो लिरनानै गालांदोंमोन बे भबिष्यतबाणीखौ नस्ट्रेडामासआ बुंनानै गालांनाय एबा सम आरो आमेरिकानि नासाया बुंनाय सम गोरोबनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो नासाया मुं होनाय 2024 YR4 आ जाबाय 130 निफ्राय 300 फुट गोजौनि ग्रह बेयो हिर'शिमा आरो नागासाकियाव गारनाय परमाणु बमनिख्रुइबो 500 गुन बांसिन गोहोगोरा गिथावना जागोन होनना मिथि मोननाय जादों आरो बे गिलुबालु ग्रहआ बुहुमाव गोग्लैफैमारोब्ला मा जामारगोन बेखौ हमदांनो हादों नासाया
नासाया मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बादिब्ला 2024 YR4 ग्रहआ प्रशान्त लैथोमा, आटलान्टिक लैथोमा, आफ्रिका, आरब लैथो, खोला एसिया आरो बेनि गेजेराव दङ भारत हादोरनि मुम्बाइ आरो कलकाता सहर। सोनाब बंग'आ आसामनि नांजाबनाय बादिब्ला आसाम रायजोआवबो खैफोदाव। नाथाय बेनि गेजेरावनो नासाया थांनाय सिगाङाव फोसावनाय बादिब्ला 3.1 जौखोन्दो खैफोदमोन। नाथाय नासाया गोदानै फोसावनाय बादिब्ला बे 2024 YR4 ग्रहआ 28 जौखोन्दो बुहुमाव सौग्रावफैनायनि दासान्दि आसा दङ होनना फोरमायदों। आरो नासाया फोसावनाय बादिब्ला बुहुमा गासैबो जोबस्रांनाय नङा। मोनसे गिख्रंथाव आरो इनायै बुथारनाय जाथाय। बे गिख्रंथाव आरो इनायै बुथारनाय जाथाया जादों मध्य प्रदेश रायजोआव। मख'नो गोनांदि सासे 42 बोसोर बैसोनि बिफायानो गावनि 22 बोसोर बैसोनि असे फिसाजोखौ दिनाहारि सोमोन्दो खालामनानै गोबां हाथियारजों गाग्लोबनानै बुथारदों। बे जाथायखौ लानानै मध्य प्रदेश रायजोआव गोबां दुंहाव थासारि सोमजिदों आरो मोनसे गिखांनाय थासारि लाबोदों। उनाव पुलिस बिफाना जाथाय जानायखौ खौरां मोननानै जाथायथिलियाव थांनानै बुथारग्रा दुथां बिफाखौ हमनानै लानानै थाङो। बुथारजानाय फिसाजोनि मुंखौ कृष्णा आरो बुथारग्रा दायनिगिरि बिफानि मुंखौ आकबाल होनना सिनायथि मोननाय जादों। दा बिथांनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनो थादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।